যতনন খুলুমকা आं एज ए त्रिपुरा कम्पिटिशन सेक्रेटारि हिसाबै आं सिनि एसोसिएशन থেকে जों गत 14 नभेम्बर 2021 नि रबिबाराव जों आपकामिं नेशनल नि बागै ओ आरसीसी सिलेक्शन मिट कमप्लीट खालायका आ दिनो पुरा त्रिपुरा থেকে 180 जन गुबुन प्लेयार पार्टिसिपेट खालायका आरो থেকে सिनि ऑल ऑर्गेनाइजेशन टीम पुरा 29 जनानो सिलेक्ट खालायका एज ए आपकामिं नेशनल पार्टनर बागै आपनि बंनि बुंनुखा आं ता पढ़ी दङ साब जूनियर बॉयज का खासरां देवरमा अध्ययन मजुमदार एडविन देवरमा सूर्यदित्य पाल सुमाई देवरमा सेलिम देवरमा और साब जूनियर गर्ल्स के राजश्री दास समृद्धि दास अंतरा शील जूनियर बॉयज का साहिल देवरमा सायन शाह जैक्सन देवरमा सुब्रदीप सरकार तैमुख देवरमा सासलांग देवरमा विशाल देवरमा सीनियर बॉयज का सुदीप भूमिक मुजेश देवरमा आमचाई देवरमा महानाम भट्टाचार्य सिद्धार्थ देवरमा आगोश देवरमा यूसेफ देवरमा खाकसांग देवरमा शंकर देवरमा अमित देवरमा रंजित देवरमा सीनियर गर्ल्स ताई दुजन दङ स्वरूपा शील रूपश्री देवनान आं एज ए त्रिपुरा कमिटि सेक्रेटारि हिसाबै आं कायसा बंनो जतन कक्सान इसे दङ जे जारा जारा सिलेक्ट नायनो बुंनो बागै आं आशा खालामो ब्रं नेशनल गाहाम रेजाल्ट खालामनो ब्रं नेशनल नि থেকে रेजाल्ट गाहाम तुबाय त्रिपुरानि सिनो त्रिपुरा राज्यनि बुंते तेबो सा गारथें सिनि बंनि बिनि मा बने बुं सा स्टेप को सा गारथें प्लस बिनि ग्राम नि बिनि बतंगमानि जागानि तेबो सा गारथें बिनि राज्यनि मुं सा गारथें एसारा स्पोर्ट्स काउन्सिल नि बिनि बुं सा गारथें सिनेमा जेहेतु त्रिपुरा स्पोर्ट्स काउन्सिल नि एफिलिएटेड बॉडी जों बोलते आं ताबो पार्सोनल प्लस सिनि एसोसिएशन থেকে आं साइ दङ এবার যাতে जों যাতে फान যাতে मानानै आशा खालायो आशा गभर्नमेंट থেকে কারণ প্রত্যেক বছরनो रै दङ गत 2 বছর ধরে जों फान में दङ যত एफिलिएटेड बॉडी नो केफर मायं दङ गत 2 বছর বাট इन द इदानिं ताब आफ्टर दैट कोरोना नि परे जों अ टुर्नामेंट खालायन परे जों आशा खालायो ताक ताकलाय नेशनल जों फान मानानै जुदि माखाबा सिनि चारारक तेबो उत्साह होते काम को थंनाय रेजाल्ट खालायनाय काम खालायनाय तेबो जों आगे बरि मानो